बेबायदि खालामबाय बा सुसुना नोंखौ बुरबक नों कन्टेक्ट फिसा फिसौ मावो हा फिसा फिसौ हेल' लोगोफोर आंनि बे tlahary इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनैनिफ्राय बे भिडिअआ जोबोरैनो खाट्रा जानानै फैगासिनो दं बे भिडिअआ मोनसे भाइराल बड' भाइराल भिडिअ सिख्लानि बे सिख्लानि मुङा जाबाय फान्थास्रि बे फान्थास्रिया मोनसे भाइराल जादों लामायाव हर गेजेराव गारि सिङाव भाइराल जादों फान्थास्रि फेसबुक भिडिअ आगारो बिथाङा बेखौ बयबो मिथिखायो बिथांनि फट'आ बेनो नैबे फट'आनो फान्थास्रि होननाय बयबो मिथिखायो फान्थास्रि बिथाङा लामायाव हर गेजेराव लामायाव गारि सासे कन्ट्रेक्टर होनना मिथिनो मोननाय जादों सासे कन्ट्रेक्टरजों बिथाङा गाज्रि सोमोन्दो लाखिदो होननानै मिथिनो मोनदों गारि सिङाव लामायाव गाज्रि सोमोन्दो लाखिनानै मिथिनो मोननाय जादों नाथाय बे गाज्रि सोमोन्दो लाखिदो होननाया नंगौना नङा बे गोसोआव डाउट गोनो गोथो जामाराखै आरो बिथांनि मोखांखौबो नुवाखै जों नुनो मोननाय जायाखै भिडिअ बिथांनि मोखांखौबो नुनो मोननाय जायाखै भिडिअ फान्थास्रि नंगौना नङा बेबो गोनो गोथो नुनाय जायाखै नैबे भिडिअ बेयाव नुनाय जायाखै कन्ट्रेक्टर होनदों बे कन्ट्रेक्टरनि हौवासानि मोखांखौ नुदो नाथाय फान्थास्रिनि मोखांखौ नुवाखै गोबाङानो होनदों भिडिअ फान्थास्रि होननानै नाथाय बेखौ नोंथांमोना नंमारगौ नामा नंमारगौ बाराय कमेन्टआव खोथा हरदो नंमारा आरो बे फट'आ फान्थास्रि बे जाबाय कन्ट्रेक्टर बिथाङा कन्ट्रेक्टर मावो होननानै बुंना लादों बिथाङा कन्ट्रेक्टर होनना बुंना लादों बिसोरो मोनानि खाबु लानानै लामायाव गारि सिङाव गारि सोमोन्दो लाखिदों होननानै मिथिना मोनदों नाथाय बे मिथिना मोननाया नंगौना नङा गोसोआव डाउट जाना दं गोनो गोथोनो नोंथांमोना मोजाङै मिथिमारदोंबाथाय कमेन्टआव खोथा हरदो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोथा हरदो आंनि बे इउटुब चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान मोजां भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर